mutu awo tak lai situng sini buba gerani ima ini murkam situng sini buba gerani mutu awo tak lai situng sini buba gerani ima ini murkam situng Chungo phale janai ro takti lo komore kanga chungo thangui tangai ro to pani sirai lo langa sini buba gerani mutu buba gera ayo lothung buba gera ayo lothung Greta Thunberg maro nai Greta Thunberg maro nai ai ke chuba chole nai ai ke chuba chole nai Diprasa ayo lothung Diprasa ayo 23 আগস্ট 2023 ত্রিপুরা হাসতেও চিনি ত্রিপ্রাসানি থাংজাंनानि बागै भारत सरकार 1984 सालनि 23 আগস্ট तिनि हाई सालन भारत संविधान संशोधन खालायै 49तम आईन स्रांबै त्रिपुराओ 6 शिड्यूल चालू खायमानि खायनार बागै आईन पास खायमानि ओ साल चिनि त्रिप्रासानि बागै बेलाय केनो मुतु खालायजानाय साल যেমন স্বাধীনতা মানমানিত যেরকম 15 আগস্ট যে মানমানি হাইনো ত্রিপুরাসানি ইয়াগো আলাদা একটা ক্ষমতা ইয়াফরে জাংমানি বইবাই সাতক জাক পিতক জাক শেখ জাক অমহাইনি ইয়াংনি ইয়াকারনানি বাগै মানে লগ্নানি বাগै 1967 সালनि सिमी त्रिपुरा हास्तेओ तामो कसाक तमा कुफुर যত্ন থানসা খাই টিউজেস সংসালাयै সবা খাইমানি 17 বছরনি বিসিङनो 1984 नि 23 আগস্ট 6 শিডিউল सिगमानखा अबनो रिक्साविनो अबनो मुतु खाइनो अबनो परम रिविनो अबनि बागै जों तंथलाइनो दिनै चिनि सिमना आमचाइ त्रिपुरा मथा वाइटिएफ टिसिएफ যত্ন कथालायै कायसा बाइक रेली एवारनेस चिनि बररगनो तैबो साइमानथं गोबां बरनो सोंनाय तामनि बागै बरक फायलाय तामनि बागै बरक थांलाय साइमानाय जे 23 तारिखखा त्रिप्रासानि साक बाय चालक जाक कायसा कन्स्टिट्यूशनल कायसा राइट मानमानि साल ओ सालनो खाबाय खुबाय बरम रुइनो दिनै पालायलायमानि साल शुधु तिनरे या कुमुलंगबो सरकारि भाबे एवं गोबां ब्लक कमिटि रक गोबां जायगा टीएफ रक गोबां जायगा चिनि सिक्ला सिमी आलादा माने जत्त जायगानो तंथक साथक लायै दिनाव सालसों अमाहायखलाय पाले बेलाय का हामबाय मारो बिसेसकै चिनि म सिमना आमचाइनि चिनि जारा लिडारशिप तंनाय वाइटिएफ नि चिनि डिस्ट्रिक्ट अर्गानाइज सेक्रेटारि आदर्श दङ चिनि ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट राजकुमार दङ चिनि हेजामारा सब जुनाल नि चेयरमैन तायरो चिनि अभिजित सं वाइस प्रेसिडेंट चिनि डिस्ट्रिक्ट नि ते गोबां चिनि अर लिडार्स रक दङ अरवन्दक नुखना टिसिएफ नि चिनि ताकुक सम दङ अमहायकै जों केबाय वालाया केबाय हामिया सालाया ओइ चिनि एलाकायाव जों काहामखाय तुमना तन्ना बागै जों जतन जों कबंनाय आं तिनि कबंना मुसुंगो 17 बছर बइबाय सातक जाका पिदक जाका बुतार जाका तक जाका दांगा नांखा आबनो फानो साक सयै तंमानि यागलो जों 1984 सालाव तिनि 6 शिड्यूल मामा हायनो तिनि चिनि त्रिप्रासारक जरिनो खालगै चिनि त्रिप्रासारक रांनि लुबबाय पथनि लुबबाय थांया ओइ थानसानि मारिव तंखांखाय जों मानानि ताइ बिसे लेरिया किन्तु ओ लेर जोंनो मानिया जात खायनानि बागै जेबाबे 80 सालाव जेबाबे जोंनो चक्रान्त खायमाय ताको चक्रान्त खाय दङ चिनि बिसिङो डिवाइडेड रुल पलिसि तुबै दङ चिनि बिसिङो वालारिनानि तलारिनानि मिथ्या मामला केस खायै चिनि बरनो हयरानि खायनो बागै जे चक्रान्त खाय दङमानि आरो हयतो जों साबधान मा दंनाय एबं तिनि कयना मुसुंगो जत्त त्रिपुरा हास्त्रि त्रिपुरा सारनो फायदि जों टाइम
bisingni bisik barokni bagi phano thanjakai choba khalleina mo choba paimani yagro जों जे थांजांनायनि बागै जोंनो जे ता केन्द्र सरकारबो जों जे चुक्ति नां बागै जों आलोचना चलितोमोन आ जागाव बीजेपी नि सरिक आईपीएफ ती पर्यन्त सिनि बुबाग्रा लगितलांजाक केन्द्र सरकारबो आलोचना पयला दुइटा आलोचना का नेक्स्ट आलोचना थाय बुंनाय एवं सिनि बागै आकाइसा गाहाम लामा फायनाय दङ जे लामानि बिसिंति सिनि गोबां मा बररक मासाया मानैया लेखा फरा समाजनिया साख्रि माया नक्रय हुक्रय लामा क्रय कारेन्ट क्रय दै क्रय बर अन्तत आलादाखे मानानै একটা चान्स दङ अजराव जतन खालगै बुबाग्रानि नाहार मुंन ताइ किचा खालगै नायसि तमया बागै तिब्रा हास्त्रि जत्त लुकु तिब्रासा लुकुरक निया का तिसेब्र बुनि त फानि परक सिंना लगिदि दङ हे अ जागाव जतन हानजाका तमना